और फाइनल मिशन ट्राई खुली ग्रा तो है बस ओने परे बुशो लक्की ओए बुना बुशो लक्की निसु तंगलाब्ला तंग tan kita lo khusus tong nang nggak suka ya nggak saya orang sakawo sakawo habjona sok dia kayak gitu ulun pari ini udah masih opo sana habjona Hei, kumai, kamu karek? Kamu karek? Mana? Foto bujang. Nakit don kaipeng. Ready na nakit don kaipeng. Ready tumle. যতন হামবাই তিনিও জায়গা রাংপারা বাজারও जों जोंनि बर'राव जागा सामु जानाय सामु खायमै आङै माइरं माइखा अबाबनि दखानि खानामोन जागुलो जों पियानि रखमै ओ जागा फायलायजा दाबो जों माइरं बागलाय दङ प्राय 100 टा फेमिलि मतो जागा गाय ठीक अबनसे सिगांते जामप्लायो आरो बहायनो मटामटि 100 फेमिलि मतो तिनि माइरं डिस्ट्रिब्युट खायजागा गाय बरकनो दाबो इ माइरं रुमानि कारनते दाबो बर जेतो सामु माया कोन जागा सामु खायमै आङै दंमोन बागै माइरं जागा गाय बरनो माइरं रुमानि यागुलो कोरोना भाइरास नि बागै जों बागै सतर्क दङ नागा आरो बाहायनो सालायजाखा